long live, long live, long live, APP long live, long live, long live, Dr. Anjali Dimari long live, long live, long live, Dr. Anjali Dimari long live, long live. नोंथांमोननिसिम मोनसे आपडेट भिडिअ लाना फैलायबाय बहुत गरम नै अब्लाबो जे जोंना बेबायदिसो नालाय आपडेट भिडिअ लाबोबाय थानांगौ जायो दा आपडेटआनो आपडेट नै दाथ' इलेक्सन खाथिसै इलेक्सन खाथियाव आपडेटआनो आपडेट दा फैबाय थानाय जे इलेक्सन बे इलेक्सनाव दा BPF आरो UPPL दा गोबां हाग्रामा महिलारि सार आरो प्रमद बर' सारजों मालाबा मिलायनायनि गोरोबनायनि मालाबा बेबायदिनो सौख्रां सौसि बेफोरबायदि जालायनाय दा थिग बेबायदिनि गेजेरजों डक्टर अनजालि दैमारि जे मेडामनि जे मानाव गेदेर रन्जन दैमारि सारखौ जे बेखौ मोनसे उदां खालामनायनि जे मोनसे आफाद दानाय एबा बिनि नेतृत्वआव जे जानाय बर' हारिखौ जे अनसायगोन एबा अनसायग्रा जे EPP पार्टियाबो गोबां नारा नाथा नाजादों नाथाय बिसिनाव जे दासिमावबो जेबो मोनसे रायजो राजानिफ्राय फ्रि वेल अननाय मोननो लुगैदों आरोखि दा थिग बेबायदिनो रायजो राजाया फैगौ जे BTC बिसायख'थि रावबो थाइसेबो फैसा लायालासिनो रायजो राजाफ्रा लोब लोब दा अनसायनो EPP आनजादखौ अनसायनो एबा भट होनानै BTC आव माखासे मानि जे बर' रायजो राजानि सिमां आरो मिजिंखौ जे लानानै जे EPP हानजाया आगान सुरदों दा थिग बेबायदिनो रायजो राजाया अनसायनायजों लोगोसे नै दा निसिमा ब्लक कमिटिखौ जे दाफुंनानै लाबाय जे निर्मल बसुमतारिनि सारनि जे समस्थियावनो अब्ला फैगोन जे BTC बिसायख'थियाव EPP खौ अनसायनो थाखाय रायजो राजाया रेडि जानानै दं नङासै अब्ला नोंथांमोनहा नायनो हागोन बेनि गेजेरजों जेसेबांखिनि EPP हानजाखौ खुनु रावखौबो जबरदस्ति खालामालासे जे रायजो राजाया गावनो निजेनो आंहाबो मोनसे जे EPP आव थानानै खामानि मावनांगौ बेबायदि साननानै गावसोरनो जे EPP हानजायाव लोगो लाफैनानै जे खामानिखौ मावनो थाखाय बिबानखौ लाफैदों फै जों बिदिब्ला एसे नायनानै ला खोरोमदाव मोसाहारि अजय नार्जारि ओमफ्राय रंजालु बसुमतारि गिलक नार्जारि एजिस्टेन नार्जारि अनसु नार्जारि गासै 13सा जोंनिया मावथिफारिया लोगो बिथांमोन दङ साफ्रोमबो फैदो आर'नाइखौ नाजावफैदो बैथिंबो सार लाइन उनाव प्राइमारियाव नांखागौरा जि गोबाव नांखागौना बेसेबां मोननो नांगौ माने गांसे लाबोलाय समाय Long live, long live, APP long live, long live, long live, APP long live, long live, long live, Dr. Anjali Dimari long live, long live, long live, Dr. Anjali Dimari long live, long live, long live, Anando Bijini APP primary long live, long live, long live, Anando Bijini primary APP long live, long live, long live, Dr. Anjali Dimari long live, long live, long live, APP long live, long live, long live, APP long live, long live, long live, APP long live, long live, long live. जे फेरेंगा रन्जित बसुमतारि बे बिथाङाबो NDFB निफ्राय फैनाय नेतृत्व नाथाय पलिटिकेल गावनि पार्सनालिटि पलिटिकेल लाबाव एबा जोंनि 14 चिराङाव दा जेसेबांखिनि रायजो राजानो खामानि मावखो एबा गावनि 14 चिराङाव जेसेबांखिनि रायजो राजानो हाहोनो हाखो बेखौ निश्चय रायजो राजाया मिथिसिगौ दा EPP हानजाखौ थिग बेबायदिनो सम्बथे सिरि सिरियै एब्ला रायजो राजानि सिगाङाव गावबाय थायो नङा होमब्ला थिग जेसेबांनाखि बाथ्रा बुङाथों मानो
बेनि बुंनाया भेलु गैयै बायदि रायजो राजानि सिगाङाव भेलु गैयै बायदि जाबोगासिनो दङ। दा रायजो राजाया 14 चिराङावथ' बियो जे गावनि जे पार्टिनिफ्रायबो मोनगोन मोना बेखौ बुंनो हाला। दा रायजो राजाफ्राथ' गोबां रायजो राजायानो 14 चिराङाव जोंनि रायजो राजाफोरनि माखासे अभाब अभियोगखौ बा गावनो बै समाव गोबां आथिं हमनानै खुलुमनानै सोरबा उन्दैखौबो बा सोरनिफ्राय गावनि देरसिनखौ आथिं हमथाबबायनानै हर हाबनानै आथिं हमथाबबायनानै खुलुमदोंमोन। नाथाय दिनैसिमाव 14 चिरां हिसाबै मा मावनो हाखो बेखौ रायजो राजायासो बेनि कुइसन बेनि एन्सारखौ बेनि भेलुखौ भटनि उनाव मिथिसिगोन ना। अब्ला फैगौ जे बिटिसि बिसायख'थि बिटिसि बिसायख'थियाव इपिबि हानजाया दे जोंनि 14 चिराङाव मावनो थाखाय रेडि जादों। जेसेबांनाखि बै समाव एनडिबिफ्रा गोबां ग्रासरुट लेभेलाव थानानै खामानि मावदोंमोन। बै समाव खामानि मावनायाव जेन थानानै एनडिबिफोरखौ जाहोदों लोंहोदोंमोन। बैफोरबायदि रायजो राजा खस्थ' मोननायखौ रायजो राजाफ्रा एनडिबिनो सोरनोबा ओंखाम बोथि जाहोबाय। बेयाव सोरबा पुलिसफोरजों होसो होसो बुग्लिजाबाय बा सोरनोबा माबा मोनसे जाग्रा लोंग्रा एनडिबिनो लायना होदोंमोन, बिसोरो बुग्लिजाबाय। बैफोरबायदिखौ नाथाय एनडिबिया दिनैसिमाव बैफोर रायजो राजाखौ दिनैयाव मोजां अननायजों फुजिनो हायाखै। मोजां गोसोजों दिनै रायजो राजानि सिगाङाव थांनानै खिन्थाहैनो हायाखै। बे खिन्थाहैनो हायैखौ सोर खालामखो? नाथाय बेखौ डिस्ट्रय खालामनाया एनडिबियाबो मोनसे फ्रन्टआव फैनानै बा गावसिनि दुखु दाहाखौ रायजो राजानि सिगाङाव फोरमायनांगौमोन। माब्रै जायामोन, माब्रै दा रायजो राजानो मा अननाय होगोन, बा रायजो राजाजों आलासना मोजां खोथा सिस्टेमखौ रायलायनो हायाखैमोन। नाथाय बेखौनो अननाय होनायजों दिनैसिमाव इपिबि हानजाखौ जे सरकाराव रायजो राजाया जुदि लाबोयोब्ला निस्सय रायजो राजानि थाखाय मोजां जागोन। आरो रायजो राजाया दे थाखा थाइसेबो नाङा होननानै बैफोर जेब्ला एनडिबिफ्रा थादोंमोन, एनडिबिफोरनि थाखाय बुजादोंमोन बा गुबुन जाथिनि मानसिफोरजों बखिजादोंमोन, बैखौ रायजो राजाया सिन्था खालामनानै एनडिबिखौबो जे माब्रै माखासे जेलाव थानायफोरखौ उदां खालामनो हागोन एबा माखासे रायजो राजानि थाखाय माब्रै जोंनि माखासे सिमां आरो मिजिंखौ जे इपिबि हानजायाबो मोजां खामानि एबा रायजो राजानि थाखाय गोजोनथाव लाबोनो थाखाय नाजागासिनो दङ। अब्ला फैगोन जे बिटिसि बिसायख'थि, बे बिटिसि बिसायख'थियाव रायजो राजाया जोंनो थाइसेबो नाङा, बिसिनिफ्राय जोंनो लाल साहाबाबो बिसिनि लाल साहायानो गाइखेर साहा मोनलोंनाय बायदि जायो होनाय बायदि जे रायजो राजाया अनसायनो थांगासिनो। अब्ला रायजोफोर नोंथांमोनहा जे इपिबि हानजाखौ जुदि मोजां मोननाय एबा अनसायनाय जुदि दङब्ला नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो। आरो जायफ्रा आंनि जेके मोसाहारि चेनेलाव गोदान, नोंथांमोनहा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय। आङो बेखौनो गुरै खावलायनाय